बेहाय एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट बेसेबा गिदिर बै लामा मोनसेखौ ब्लक खालामदों बेखौ औ गोसोम गोसोम गाननायनि गोजा साबसेमोन सानैमोन खुगा खाथेनायनि ओमफ्राय नै मोनदां बोंखामोन दा बै बान्दो बान्दोंमोन बान्दोल मोननैमोन 50-50मोन बेखौहाय एखादों बिसोर बे बाङाल ड्राइभारखौ बुवाखै जाहैबाय बे बर' मानसिखौल' बुदों बे मोनसे आसरित बाथ्रा दा बेनिखायनो जों बेखौ सोंखारनांगोन आरो गोबां इउटुबारफोरा बेनि सायाव भिडिअ बानायनांगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय गिबियाव नोंथांनिसिम थेंक इउ जासिहरनाय जाबाय नोंथांमोनानो बे चेनेलखौ 50K खालामबाय बा 50,000 साबस्क्राइबार खालामबाय बेनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ जासिहरनाय जाबाय अब्ला जों दिनै जेबो गोबाव खालामालासिनो मोनथाम टपिकनि सायाव खोथा सावरायगोन मोनसेया जाबाय बर' सिख्ला थैनाय गुबुन मोनसेया जाबाय बिटिआर ओनसोलाव सिखावनि उदखारि आरो मोनसेयानो जाहैबाय एक्सिडेन्ट बा जाब्रबथाय गारनि जाब्रबथाय बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन मेगनजों नुगोन आं बेखौ ब्लार खालामा डाइरेक्ट देखायगोन लागैबा मनिटाइज अफ जाथों अब्लाबो आङो बेखौ देखायगोन अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आं गिबियावनो सावरायगोन बिटिआर ओनसोलाव सिखावनि उदखारि दाखालि 28 अक्ट'बर खालिसो जिनेन्द्र नार्जारिनि डाम्पार जेबा डाम्पार बिगोमा जिनेन्द्र नार्जारि बेखौ उदखारिफोरा गाग्लोबनानै बुथारनो नागिरदोंमोन आरो बुथारदोंमोन नाथाय थैयासै आरो बेजों लोगोसे सासे बाङालि ड्राइभार दंमोन बाङालि ड्राइभारखौ जेबो खालामाखै नाथाय बर' सुबुंखौल' बा जिनेन्द्र नार्जारिखौल' बुदों आरो बुथारनो नागिरदोंमोन बे मोनसे जोबोर साननो गोनां बाथ्रा बिटिआर ओनसोलाव बर'फोरखौल' टारगेट लागासिनो दं नामा बेथ' जाबाय नै आरो दाख्लैसो मैयानि सानसे सिगांसो दाखालिसो सासे बर' सुबुंनि न'खराव सिखाव हाबलायबाय सानै सिखाव हाबदोंनो गोसोम गोसोम गाननानै ओरैबायदि आसरित मा जागासिनो दं आं बेखौ बुंनो हाला बिटिआर सोरखारा मा मावगासिनो दङ बा बिटिसि सोरखारा मा मावगासिनो दङ बेखौ जों जेबो बुंनो हाला आरो लोगोसे आसाम सोरखारा मावगासिनो दं बेनि सायाव दासिमबो जेबो गुमुर गैया दाखालिथ' जाबाय आरो बे फिन खनसेबाव जाबावबाय सिखावनि उदखारि 1 लाख रां लांदोंनो 1 लाखखौ बोरै लांनो मोननांगौ जाखो आरो बेबो मोना नङा हर गेजेरनि बाथ्रा नङा बेयो मोनाबिलिनि बाथ्रा बेयो 5-6 रिंगानि गेजेराव सान हाबबायमोन जाहैबाय बे समावनो जादों आरो बे सिखावा सोरमोन बेखौथ' दाबो जेबो गुमुर गैया माखासे भिडिअ दं नायबानो जाबाय बेखौ आंबो नायगोन बेहाय नोंथाङा नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय आरो बे भिडिअखौ बानायदों जोंहा सोमदोन बरगयारि आदा जायबा चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङा बानायदों बे भिडिअखौ आं बेनिफ्रायनो ससे लानाय जागोन ओमफ्राय बेखौ जों सावरायखांनानै बर' सिख्ला थैनायखौ सावरायगोन आरो बिनि उनाव जों सावरायगोन एक्सिडेन्टनि माखासे नुथाय दं आंनियाव बे भिडिअखौ लादोंमोन जाहैबाय सासे सिख्लाया ओमफ्राय आंनो हरदों बे एक्सिडेन्टआबो नै दाखालिसो जानाय बेखौ आंनो दाखालिनि भिडिअ बानायनो हरदोंमोन नाथाय आं भिडिअ बानायनो सोलाबाखैमोन माखासे खामानियाव जेंना जेंसि जाना दंमोन आंहा बेनि थाखायनो आङो साननै भिडिअ बानायाखैमोन दा आं भिडिअ बानायगासिनो दङ बानायबाय थागोन दिनैनिफ्राय जुदि नायनो गोसो दं नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय आं बेहाय नायनि फंबाया नों मय दंमोन फंबाय बे घटना जाला आं बाजारनिफ्राय खानायसिना दावखोदोंमोन न'आवहाय बै बिनानाव गोलैयाल' दङमोन बै हिनजावाबो माबा लायदोंमोन थाव लायदोंमोन दखानाव थांदोंमोन आच्छा जेबो नुखाखै मानसियानो गैयामोन रावबो माने मानसियानो गैखामोन रावबो न'आव सोर बे लिंना लायनायावसो मिथिदोंनो नों नुदों माबायदियाव नों हारसिं दंमोन आं इयाव हारसिं खिनो थांनानै आं इयाव थाथ'दोंमोन ओमफ्राय बाजै इदि होनबाय ओमफ्राय दुबारा ख्रां खालाङा लामायाव गाबलां थाबायनायनि खारलांदों गालाब होननानै ओरै औ ओमफ्राय आं साइकेल लानानै साबि होनानै लाइट सावनानै बाजैखौ लिंहैबाय आरो ओमफ्राय दादाया हाखु दाखु फैनानै नायफैबाय ओमफ्राय हाबनाया बोरैजों हाबदों बे गोजौजों गाखोदों उनजों नैबे हालांमोन नैबे दरजाया ओमफ्राय माबा खयथा बायदि जाखो मोनाबायमोन नामा ना स्राङावनो दासो बावाखै खोमसि हाङाव माने नैबे दरजाया नैबे खुलामोन जाहैबाय दा औ ओरै मांखोबायनो नैबे खुलामोन नालाय ओमफ्राय नेक्स्ट रुमाव नैबेनिफ्राय ओरै बारलांदों आरो साबि होनायनि आरो बै गोजौजों बै लक नालाय रुम मोनसेया ओमफ्राय नैबे खुलाखाय नैबे रुमनिफ्राय ओरै बारखोदों आरो नैबे गासिनो बुगोजा फैसाया बे बिङावमोन नै फैसाबोमोन खायसे गालांखाखै माबा बेयाव 2,000 दंमोन नैबेखौ गालांदों नै नै बुमोन बोरमोन नै बोंखामोन दा बै बान्दो बान्दोंमोन
अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखांबाय जानांगौ माबायदि आसरित जाथाय जाखो। गोबां साननो गोनां बाथ्रा बे ओनसोलाव मा जागासिनो दङ। बे सिखावखौ बर'आनो खावदों ना गामिनि सोरबा मिथिखानाया खावदों ना गुबुन हारिनि सिखावासो खावदों बेखौ दासिमाव गुमुर मोननाय जायाखै। नाथाय 1 लाख रां खावदों। गोबां साननो गोनां बाथ्रा बियो। बेनि सायाव पुलिसा मा खालामदों मा खालामाखै बेखौबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बे जाथायखौ खौरां फोसावनाय जायाखै। बेखौ जोंहा सोमदोन बरगयारि आदायासो बेखौ भिडिअ खालामदों इउटिउबनि गेजेराव। बेनि गेजेरजोंसो जों मिथिनो मोननाय जादों। अब्ला जों दा सावरायगोन सासे बर' सिख्ला जायनि मुङानो जाबाय सात्रिनि बसुमतारी। बे सिख्लाखौ गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय मोनसे माबायाव बियो कटन कलेजाव फरायोमोन जाहैबाय। कटन कलेजाव फरायखांबाय MA। ओमफ्राय बिनि उनाव बियो मोनसे कर्स लानो नागिरदोंमोन जाहैबाय। बेहायनो बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबबाय। नाथाय बेखौ सोरबा बुथारदों जानो हागौ होननानै गोबाङानो सन्देह खालामदों। नाथाय बेखौ दासिमबो बुथारनाय ना मानाय बेखौ दासिमबो गुमुर मोननाय जायाखै आरो बे खौरांखौ दाखालिनिफ्रायनो फोसावगासिनो दङ जोंनि बर'नि ससियेल मिडियानि गेजेराव गोबां खौरांगिरिफोरा फोसावदों। नाथाय बिनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोबां आफाद गौथुमफोरा दाबि खालामदों। दाखालिबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माखासे एबसु इउनिटआ दाबि खालामदोंमोन। नाथाय दासिमबो जेबो खौरां गैया। ना बे सात्रिनि बसुमतारीखौ सोरबासो बुथारदों ना गाव हारसिं थैदों ना सोरनिबा थाखाय थैदों बेखौ दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। अब्ला नोंथांमोनाथ' बेखौ मिथिबाय जानांगौ बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। अब्ला जों दा जोबथारनानै सावरायगोन एक्सिडेन्ट। गिथाव बाथाव एक्सिडेन्ट जादों। बे एक्सिडेन्टआ जादों जाहैबाय आमिनगावआव। आमिनगाव ओनसोलाव जादों बियो गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय आमिनगाव। गुवाहाटि नोगोरमाथ' नंला बियो बे कामरुप जिल्ला जाहैबाय। कामरुप मेट्र' नङा बियो। बेहाय जादों जाहैबाय बियो। माखासे नुथायखौ नायबानो जाबाय। नै आं बेखौ देखायनानै लागैबा मनिटाइजेसनाव जाथों अब्लाबो आं बेखौ देखायगोन नोंथाङा नायबानो जाबाय। मानोना माखासे भिडिअखौ जों देखायनो हाया मनिटाइजआ अफ जायो। बेनि थाखायनो आं बेखौ बुंदों। मनिटाइजआ अफ जादोंबाबो आं बेखौ जेबो मिथिला। जाबाथाय जोंहा माने फैसा मोना बा रां मोना बेनोल' आरोना जेबो गिदिर बाथ्रा नङा। अब्ला नोंथाङा नायबानो जाबाय। बेहाय एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट। बेसेबा गिदिर बै लामा मोनसेखौ ब्लक खालामदों बेखौ। JCBजों जादों खोमा। जोंना दा भिडिअआ बेहायनो जोब्बाय माने भिडिअखौ नायखांबाथाय जोब्बाय आरोना। बेनि उनाव आं जेबो टपिक बहनला। आं लास्टखौ बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' सिख्लाफोरा एसे थाब साबधान जानांगौ। गोबां बर' सिख्लाफोरा थैगासिनो दङ नाङा फाङा थैगासिनो दङ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव मा जागासिनो दं बेखौ एसे सरकारा नोजोर लाखिनांगौ। अबेबा सोरखौबा बुथारनो नागिरनाय सोरबा बर' सुबुंखौ टारगेट खालामनाय। दाखालि जाहैबा जिरेन्द्र नार्जारी दै बिथांनि नामा। बिथाङा डाम्पार बिगोमा जाहैबाय बिजनेसमेन। बिथांजों लोगोसे बिथां ड्राइभार दंमोन। ड्राइभार बियो बाङालि मानसिमोन जाहैबाय। जायबा बुदोंमोन बुथारनो नागिरदोंमोन बा बुथारदोंमोन बिसोर बे बाङालि ड्राइभारखौ बुवाखै जाहैबाय। बे बर' मानसिखौल' बुदों। बे मोनसे आसरित बाथ्रा। दा बेनिखायनो जों बेखौ सोंखारनांगोन आरो गोबां इउटुबारफोरा बेनि सायाव भिडिअ बानायनांगोन आरो जोङो बेखौ सोरखारखौ नारसिननांगोन। बे जाथायाव सोर दं मा खालामदों सोरनि थाखाय जादों बेफोर जाथायखौ जों मिथिनांगोन। अब्लासो जों बेखौ बुजिनो हागोन मानि थाखाय बिदि जागासिनो दङ सोरनि थाखाय जागासिनो दङ ना गाव गावजोंसो बिदि जागासिनो दङ बेखौ जोङो मिथिनो मोनगोन। अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।